खुलुमबाय नोंथांमोना माबोरै दङ जों गासिबो मोजाङैनो दङ दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो जानाय कम्पिटिशन खालामगोन ओमफ्राय जाय जेनो इयो रुम साफा खालामनांगोन रुमखौ साफारिनांगन ओमफ्राय जाय देरहायो बियो 100 थाखा मोनगोन नोंथांमोना नायलांबाय थादो सोर देरहायो सोर जेनो जों जानायखौ स्टार्ट खालामनोसै जोङो बानायदों माखासे बिहरदोंमोन आरोना बानायनो एसेबां आइटेम गैया नालाय दङ Mimi, chicken rice fry and chicken rice एबो सेमानो किन्तु इयो गोरान ओमफ्राय इयो एसे गिसि आरोना ओमफ्रायो चिकेन फ्राय दङ ओमफ्राय चिकेन मम' दङ ओमफ्रायो दावदै दङ सुप दङ ओमफ्राय दावदैनि सुप दङ ओमफ्राय स' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै सोर देरहायो सोर जेनो नायनोसै आरोना जानाय टाइमाव बारा रायलायनाय गैया
आंनिया गैला मिथिबायना बेनि बेलासो जोबजोब्बाय मानसिखौ थालिर बियो बिनि हागो गोजा जोबजोब्बाय नालाय दावजाबो दङ गोबाबो दङ आंनिया गासिबो जोबजोब्बाय आं देरबाय guys, sedang makan